दङ नालाय सासेबाव दोनै गनाय जायासैनो दा लांनो फैबावदों हा जाखाबाय दा हजोंनियाबो दिनैनिफ्राय दिनै गगोना सोर मोनो बे सासे दा थाबोनाया बे सासे ना मा नाममोन दा अनन ब्रह्मआ बिनियाबो गाबोन फैबानो जाबाय आरो गाबोन सानदेआवलाय बोरै जानांगौ सानदेआवथ' मोननाय नङा ना सानदेबाबो गयो गगोन होनदों ना गखायो सानदेबाबो बे जेलाव जे माबा गैया गाबोन फैबानो जाबाय खिन्थु बे कर्टआवसो अफिस मोनाबा सोरखौ लांनो फैफिनबावदों आरोबाव एनन दहाय थालांदोंमोन दा जाफिनबाय बिनिया दा दंफैलाजोबो लिडारफोरा ओमफ्राय एनननि बिमा बिफा आरो अनननि बिबाजै दंफैयो बिनियाबो जाखाबाय जानायालाय दा बिनि नै टाइमा हास्लाबनाय नंला गुवाहाटि सेन्ट्रेल जेलनिफ्राय मोनसे लेखा लाबोनांगौ दा बे फैनायावनो सम लागोन नालाय ओंखायनो दिनै हास्लाबनाय नंला खिन्थु हरनि जेलारा जुदि हरनो गोसोब्ला हरनो हायो जा हास्लाबनाय नंला गाबोनफोरब्लाबो गगोन गाबोनथ' जेलारा फैयाबो जानो हागौ बा समबाराव गसिगोन अननाबो नलबारि जेलाव होसो दं नै एनन दहाय साबेसे गलांखो दहायथ' सयजन गलांबाय बहानिमोन दहायनो बे बागमारानि सासे गलांबाय राहुल थ' गासै दिनैनि दिनाव सातजन गबावसिगोन ओमफ्राय गाबोन नङाबा समफोर सानै गबावगोन बेखिनियानो दा नै सारबो फैदों एननखौ न'खरनि मानसिफोर एनना गबोबाय हनै हैलायथै नै एनना गबोबाय गेट मोखाङावनो नै आंनि मबाइलखौ सोर लादों सफैबाय मोजां दासो गबाय ओमफ्राय दा जोङो न' फारसे थांनायसै नेग्लायनानै दङ गासिबो दा जों न' फारसे थांनायसै थ' बिदिब्ला न'नि अनना गाबोन नङाला समफोरनि गेजेराव गगोन जाय हक अननजों लोगोसे दिकेजुलिनि सासे दंबावो बिथांमोननिया गुवाहाटिनिफ्राय मोनसे लेखा एसे लेट जानायलाय दिनै हास्लाबासै चिरां डिस्ट्रिक्ट आमथिखानि निसिमानि एनना दिनैहाय जेलनिफ्राय बेलावहाय फैबाय थ' जोङो गारि सिङावनो दंलायो जों न'आव थांग्रोनि एनननि न'खराव दिनैहाय एसे धामाका जागोन गासै दिनैनि दिनाव 7 जना बेलाव फैजोबनाय जाबाय दहायो 6 जन ओंखारग्रोबाय दा लास्टाव नै मोनायाव सासे एनन होनाया निसिमानि बिबो दिनैहाय बेलाव गनाय जाबाय आरो सानै दंबावो बे सानैया गाबोन अर्डार बुक मोनसे फैयो नालाय बे लेखाया मोनबानो बिसोरो गाबोनब्लाबो गबाय आरो समफोरब्लाबो गबाय आरोखि गाबोन समफोरनि गेजेराव बिसोरबो बेलाव फैसिगोन एननखौ जों मोनबोबाय आं बे भिडिअखौ बारा गोलावसिम लांनाय नंला बेखिनियाव फोजोबनो सानदों आरो एनननि न'आव जों सहैबावगोन आरो बेयाव आलादा भिडिअ मोनसे जाबावगोन एनननि बिमा बिफा बा एनननि बिसि बा गथ' गथाय ना बावहाय मा आयजन खालामदों बा गामिनि रायजो राजाफ्रा बेसेबां आसा खालामनानै दं निसिमानिफ्राय मथथे सासे दंबावो अनन ब्रह्म होननाय बियो गाबोन नङाब्ला समफोर बेबो बेलाव फैसिगोन थ' लोगोफोर गोलाव खालामना बायनो दोनथ'बाय गुड नाइट